खुलुमबाय रायजोफोरनि थाखाय बयखौबो फिन खनसे बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा बे समाव नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आसामनि गिबि मन्थ्रि एबा एडुकेशन मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनायखौ जों नुनो मोन्दों फैबाय थानाय एप्रिल दाननि 10 तारिखआव बिथाङा HSLC एबा मेट्रिक आनजादनि एग्जामनि रिजाल्टखौ डिक्लेयार होगोन होननानै बिथाङा फोसावदों आरो जोङो बेखौ नायब्ला नुनो मोनो जे फैबाय थानाय एप्रिलनि 9 तारिखआवनो HSLC इलेक्शन डे आरो बिनि उनावनो सानसेनि उनावनो HSLC एबा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावगोन फैबाय थानाय एप्रिल दाननि 9 तारिखआव जानो गोनां एसेम्बलि इलेक्शनखौ लानानै BTCनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गोबां रोखोमनि दुंहाव थासारि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ मैयानि दिनावबो उदालगुरियाव थानाय भैरबकुन्दनि पुलिस आउटपस्ट खाथियावहाय गोबां रोखोमनि बिदि हिंसायारि जाथाय जानायखौ जों नुनो मोन्दों थारैनो इलेक्शनखौ लानानै बिदि गावजों गाव हिंसा गावजों गाव एना एनि जानाया गोबां बिदि मुगैथाव आरो गोबां बिदि दुखुनांथाव थारैनो फैबाय थानाय दिनावसो मिथिसिगोन BTCआवहाय सोर पार्टिया गोबांसिन मासि लानानै देरहागोन ना इन्डिया पार्टि ना UPPL पार्टि फैबाय थानाय दिनावसो गासैनि फिननायखौ जोङो नुनो मोनसिगोन